खुलुमबाय सोनाफोर आंनि जबानब्लग टिउसनाव नोंथांमोनखौ फिन खेबसे बरायबाय सोबाय मा जेव जेव हौवा हरनाय महर लानायनिफ्राय आंहा बिराद प्रब्लेमाव जानानै दङ स्कुटि बोराया आंना बुहुत केकेर मेकेर जानानै दङ बेलाबो दामबाबो जाया एन्ड नै नामान बोखारनांगौ ओमफ्राय सिटाबो आंना लक जाया ओरैनो बेकार जानानै दं ओमफ्राय नै लिलि लाला बानोसैलाय ओमफ्राय ब्लग्सखौ फरायनाय लांदो सोनाफोर आंबो नोंथांमोननि ब्लग्सखौ फरायनाय लांगोन आं मा मा देखायलांनो हायो इन्टारेस्टिं खालामनो कसिस खालामगोन सोनाफोर हन्डा शरुमाव फैदों आरोना सोनाफोर नाथाय स्कुटि बोराया आंना अन्थाव बाथाव एकदम बायफ्ले जाजोबथारबाय ओमफ्राय आंना फिसाफ्रा जिरायग्रा रुमाव उन्दुलायनानै दं आरोना आयौ ओमफ्राय बिदि जिरायनानै थाफैलायबाय आरो बिदि आजादि टिभि नायनानै थानोसै ओमफ्राय टिभियाव जि मोजां गान जाबाय थानायखाय सनाफोर आं रायलायनायखौनो दाननांबायसो कपिराइट फैजानो गिजानाय आरोना ओमफ्राय नै बिराद बे गारि गोजानखौबो दोनफैयो नालाय ओमफ्राय सार्भिसिं खालामनांगौबो बिराद दं आरो अब्लाबो हाबो लाबोबाय आरो आंना बारा खामानि गैखाया नालाय गारि गोजाखौनो फाहामै सलायनोसै आंबो बिफायाबो माबा बेलेग गारिफोरसो बायलाबायबाय नालाय आंना स्कुटिया बे बोरायानो जाहैबाय थाबाय आरोना सनाफोर सोलियो बारा एखा खालामनाङासै आरोना बे बेलनि ओमफ्राय बे टिंकिंखौ मोजाङै मोजां फाहामना हरबाय बेस्राफोर ओमफ्राय शरुमाव फाहामखांनानै पाग्ला बाबा मन्दिरावसो हाबलांबावनोसै आरोना जोङो दसे सम थाबनो बानायनानै हरबाय माने सनाफोर नै क'क्राझार पाग्ला बाबा मन्दिरा जोंना फुजा समाव बाब जायगायानो मोनलायलाया आरोना बेफोराव फुरा लाइन जाजोबो ओमफ्राय नैबे बाबा शिबनि ओमफ्राय बैयाव आइ बिमा खालिनि दङ ओमफ्राय आंना फिसाफ्रा इदिनो लेथेर पेथेर बोरमाफोरजों गेलेगासिनो जायगा गुवारखाय बिसोरखौनो नै मालाय सिख्लाफोराबो फट' खेबजालायगासिनो दं आरोना जायगा गुवारखायनो दसे गेलेथों होननानै लाबोदां मोसौआ बाबा आगैयाव हमदा मोसौआ सौगोन सौआ ओमफ्राय बे हन्डा शरुमजों खाथि नालाय आरो माथोबाव आंहा बे फ्रि जायगाखाय एसे फिसाफोरखौ बेरायहोबाय आरोना आंबो फार्स्ट नानिखौ ओंखाम दौजेनबा बे मन्दिरावनो लाबोनानै दौफैदों आङो ओमफ्राय माने गिदिर खालामाखै नालाय ओरैनो नर्मालि फिसाल' खालामदों ओमफ्राय बेयावनो आरामथार सनाफोर बेरायफैनो हागोन ओमफ्राय आंना नै बियो बाबा हनुमाननि जाहैबाय आरोना ओमफ्राय मोखांथिं बैथिं थांनांगौमोन सरबजों ओमफ्राय आङो सिङावसो हाबबायना सिंथिंनिफ्राय आं बेबायदि देखायबाय साथिंबाय दा देखायलांगोन आं रसनाफोर जय बाबा हनुमान हरे कृष्ण हरे राम नै जोंहा फाग्ला बाबानि नैबेनो फार्स्ट मोनजेननाय बाबा हनुमान ओमफ्राय बेयाव प्रसाद बैयो जाहैबाय गेट फैदो ओरै दंखाजोबो टेबारिनै प्रसाद लाबनानै सुफैनो आङो माने इयाव हाबगोननि टारगेट गैयामोन नालाय आं साथि बाथि जेबो लाबोफायासै ओमफ्राय जास्ट ओरैनो हाबबाय आङो ओरैनो घन्टिखौ बाजिनानै प्रनाम खालामबाय इसोरखौ बे जाहैबाय ओम बाबा शिबनि ओमफ्राय बैथिंबो दङ नै जेरैबो उसान ओमफ्राय नै कमिउनिटि रुम जाहैबाय फैबाथाय एकदम गोजोन मोनफैथारो आरोना मन्दिरफ्राव ओंखायनो एसे गथ'फ्राबो उसान थाथोंसै साननानै आङो हाबबाय आरोखि ओम नमः शिवाय थांनोसै ओमफ्राय ओंखामबो उखैनाय मोनबाय मा नांगौ नै ओमफ्राय मा नांगौ नाङा गोलोमफुजोबसै ओमफ्राय दा थांसै थ' बामसै फैदो बाम जायफोरा फैफेराखै नै फैनो हागोन सरबगुदियावनो आन्दायनांगौ जेबो लागा गैया बेनि अपोजिटावहाय हन्डा शरुम दङ एसे खाथियावहाय ओमफ्राय नैबेहाय सरबगुदियावनो खोब फुरथि मोनथारदों आरोना आयौ गिबाय आय गिजिया गिनाङा थांदो थांसै बिफा गैजायै मानसिफोर मा बुंबावनो इनै अबाव गाखोयो फिसाजों आरोखि थांदो मोनफैबाय सनाफोर ओमफ्राय नै आंना गारियाबो सखा जाबोबाय नालाय सलायखावबोबाय बिमा बुरिनि खामानिया बालाबासो जोबलायबाय आमा बेखौ दांनाङा
ओंखायनो मन्दिराव हाबनानै एसे सान्ति लाबोबाय आरोना एसे लेथेर मेथेरनि गेजेरावबाबो जोंनि ट्रेनाव सफैबाय सनाफोर ओमफ्राय आङो माने खामानिया जाखिनि मावनो थांदोंमोन जाजोब्बाय आं सानदोंमोन सोलायनांगौबाथ' बहुत फैसा थांसिगोन खिन्थु बिदि सोलायनाङासै जास्ट माने लगाबो गाज्रि जानानै दंमोन नालाय बेखौ थिक खालामनानै हरबाय ओमफ्राय आंना बेला जायाखैमोन नालाय मेनाथ' बेनोमोन ओमफ्राय बानायनानै हरबाय आरोना ओरैनो लुज जादोंमोन सिङावहाय आं माबा बेटारि सेटारि गाज्रि जाबाय नामा सानदोंमोन मिन्थिलाय लाङा नालाय बानायनानै हरबाय ओमफ्राय जाजोब्बाय दा सक जाबाय जाजोब्बाय गासिबो ओमफ्राय आङो भिडिअखौबो दोनथ'नोसै सनाफोर जायफोरा बेखिनि भिडिअखौ फरायलांदों गोसो गोरबोजों साबायखर बावबाय आङो ओमफ्राय गोदान बाबसिनखौ साबस्क्राइब खालामलां भिडिअखौ लाइक कमेन्ट खालामलां आंबो नायफिननांगोन ना ओमफ्राय आंना जोलैया थेंक इउ सो माच